खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसाम बिधानसभा बिसायख'थिनि भटआ सानजानि गेजेराव साननैल'सै बेयावनो रायजोआव बुथारनायनि जाथाय नगाव जिल्लानि सामुगुरि खावैमारिनि सासे बिजेपिनि दैदेनगिरिखौ गुलिजों गावनानै बुथारलांदों बुथारजानायनि मुङा रहिम उद्दिन जाथायनि सायाव मिथिहोनाय बायदिब्ला रहिम उद्दिना न'नि एसे साखाथियाव दंमोन बेयावनो बाइकजों फैनाय सानै दुथाङा रहिम उद्दिनखौ गावथारलांदों नखरनि मानसिफोरा सन्देह खालामनाय बायदिब्ला बे जाथायखौ राजखान्थियारि खैसार खालामनानैनो बुथारदों जानो हागौ होननानै सन्देह खालामदों आरो जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनानै दायनिगिरिखौ साजा होनो थाखाय खावलायदों बिसायख'थिनि भटआ सानजानो गेजेराव साननैल'सै बे समावनो गवालपारानि स्ट्रं रुमाव बेले-बेजे खालामनो नाजानायनि सन्देह रिपर्टनि बायदिब्ला साथाम सुबुङा आइ कार्ड गाननानै सीसीटीवी केमेरानि खामानि मावनो होनानै फैदोंमोन साथाम सुबुङा आइ कार्ड गानदोंमोनब्लाबो आइ कार्डआव जेबो एड्रेस लिरनाय गैयामोन खालि डिसि अफिसनि रिटार्निं अफिसारनिल' सिगनेचार दंमोन बेयावनो सांग्रां रायजो राजाफ्रा साथाम सुबुंनाव एड्रेसनि सोमोन्दै सोंनाय फिननाय लानायाव साथाम सेंग्राया गावसोरनि थि मुं आरो थि थं जेबो खोन्थायाखै बेयावनो रायजोफोरा साथाम सुबुंखौ हमनानै खानानै दोनदों रायजोफोरा सन्देह खालामनाय बायदिब्ला बिसोरो सीसीटीवी केमेराजों बेले-बेजे खालामनो थाखाय फैदोंमोन जाथायनि सायाव कंग्रेसनि दैदेनगिरिफ्रा बुंथिदों दि हमजानाय साथाम सुबुङा आरएसएसनि मावथि जानो हागौ होननानै आरो गुबुन जायगानिफ्राय सीसीटीवी फाहामनायनि मुङाव बिसोर साथामखौ स्ट्रं रुमजों बेले-बेजे खालामनो थाखाय लाबोदों जानो हागौ होननानैबो सन्देह खालामनाय जादों बे जाथायखौ लानानै दा हमजानाय साथामनि हेंथायै एफआइआर होनाय जागोन आरो बिसायख'थि आयगनो खौरां दैथायहरगोन होननानैबो मिथिहोदों आनजाद खुंजागोन ना खुंजाया बायदि बायदि गोबां सोंथि लानानै गोसोआव गुलुं गुजुं जाबाय थानाय ओइचएस फार्स्ट इयारनि फरायसाफोरनि थाखाय गोदान खौरां ओइचएस फार्स्ट इयारनि आनजादखौ दोनथ'नाय जाबाय कर'ना भाइरासनि थासारिया आसामाव गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांगासिनो दङ बेखौ नोजोर होनानैनो आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलआ ओइचएस फार्स्ट इयारनि आनजादखौ दोनथ'नो थांखि लाबाय उननि समाव आनजादा खुंफिनजागोन नाथाय माब्ला खुंफिनजागोन बेनि अक्ट'खौ दासिमबो फोसावथ'वाखै कर'ना भाइरासनि थासारिया मोजाङाव फैफिनोब्लानो आनजादखौ खुंफिननाय जागोन होननानै मिथिहोदों मख'नो गोनांदि ओइचएस फार्स्ट इयारनि आनजादा 4 मेनिफ्राय खुंजानो गोनांमोन दा आनजादा 4 मेनिफ्राय खुंजाथ'नाय नंला बेनि अनगायैबो एचएस फाइनाल इयारनि आनजादा माब्ला खुंजागोन बेनि सायाव 4 नङाब्ला 5 मेआव जोबथा थांखि फोसावगोन होननानै आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलआ फोसावदों फैबाय थानाय समाव रायजोआव कर'ना भाइरासनि थासारिया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांबाय थायोब्ला एचएस फाइनाल इयारनि आनजादखौबो फावसायनायनि आसा दं होननानै मिथिहोदों हरनि समाव फिन रायजोआव बांग्रिं मावनाय जाथाय थांनाय हरनि 1:20 रिंगायाव फिन आसामाव बांग्रिं मावदोंमोन बेनि एपिसेन्टारा तेजपुरनिफ्राय 36 किल'मिटार गोजानावमोन आरो बेयो 4.6 मेगनिटिउडनिमोन हरनि समाव बांग्रिं मावनायनि अनगायैबो मैयानि फुंनि समाव मावनाय बांग्रिंआ गासै आसामखौनो सोमावग्लुंनो हादों आरो गोबाङानो बुंदों आसामाव बेबायदि बांग्रिं मावनाय नुफेराखैमोन होननानै मैयानि बांग्रिं मावनायजों 2 सुबुंनि जिउ खहा 15 जोखोम जानायनि अनगायैबो गोबां सोमोनांथाव आरो गिख्रंथाव जाथायफोर जानानै थांबाय मख'नो गोनांदि मैया सानसेयाव आसामाव गासै खेब 12 बांग्रिं मावदों मैया फुंनि 7:51 रिंगायाव फैनाय बांग्रिंआनो बयनिख्रुइबो गोख्रोंसिनमोन बे बांग्रिंनि एपिसेन्टारा सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलियावमोन बेनि मेगनिटिउडआ 6.7 निमोन आरो बियो 30 सेकेन्डनि थाखाय आसामजों लोगोसे आसामनि खाथि खाला रायजोफोरखौबो सोमावग्लुंदोंमोन गिख्रंथाव बांग्रिं मावनायजों जिउ गोमानाय 2 सुबुंनि मुङा फारियै चन्द्रपुरनि ताथिमारा गामिनि 70 बोसोर बैसोनि प्रसन्न कलिता आरो 55 बोसोर बैसोनि नगावनि बेबजियानि आइजो लबन्य सैकिया बैश्य सानैबो हार्ट एटेकनि थाखाय जिउ गोमादों बिथांमोननि जिउ गोमानायनि अनगायैबो दासिम 15 सुबुंखौ जोखोम जानाय खौराङाव मोननाय जादों 15 जोखोम जानायनि मादाव 2आ गाज्रियैनो जोखोम जादों सासेया 3 थाला बिल्डिंनिफ्राय बारज्रुमदों मुङा कालापाहारनि कनिन्द्र डेका आरो गुबुन सासेनि मुङा दरसमेरुल हुसैन बिथांनि खर'आव बिल्डिंनि उखुमा गोग्लैदेरदों सुबुंनि जिउ खहा आरो जोखोम जानायनि अनगायैबो माखासे जाथायफोरा जानानै थांबाय जेरै ढेकियाजुलिनि धराजान बङालिगाव गरजुलिनि मोनसे दैमाया बांग्रिं मावनायनि सिगां गोरानमोन नाथाय बांग्रिं मावखांनायनि उनाव बे दैमाया दैजों आबुं जादों आरो मोनसे गेदेर दैमानि महर लादों
बेनि अनगायैबो बे ओनसोलाव गोबां गुवार हा गावस्रानाय हा सिंनिफ्राय दै गनाय जाथाया जादों। मख'नो गोनांदि बांग्रिंजों हा सिंनिफ्राय दै गनायखौ गोथार दै महरै फोथायदों माखासे आइजोफोरा। बे जाथाया तेजपुरनि घग्रायाव जादों। ओनसोलनि माखासे सुबुंफोरा हा सिंनिफ्राय गनाय दैखौ बथल सोनानै न' फारसे लांदों। बिथांमोना फोथायनाय बायदिब्ला बे दैया गोथार, बेनिखायनो बे दैखौ न'आव थानाय मन्दिराव होयोब्ला इसोरा गोजोन मोनगोन। बांग्रिंजों हा गावब्रानाय, हा सिंनिफ्राय दै गनाय बेफोर जाथाय जानायनि अनगायैबो गोबां सम्पति खहा जानायखौबो नुनो मोन्दों। जेरै गोबां जायगायावनो बिल्डिं बायनाय, वाल बायनाय, टिभि बायनाय बायदि बायदिखौ नुनो मोननाय जादों। थांनाय 22 एप्रिलाव 12 बोसोर बैसोनि कार्बि हिन्जावसाखौ अर सावनानै बुथारनाय जाथायखौ नायबिजिरनो थाखाय थाबैनो सिबिआइनि आखायाव गथायनांगौ होननानै आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथांखौ खावलायदों। कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल KAACनि गाहाय मावफुं सोद्रोमा तुलिराम रंहां बिथाङा लोगोसे दुखुथिया कार्बि हिन्जावसा रंहां Pनि नखरखौ खौरां लानो थाखाय काउन्सिलनि मोनसे हान्जाखौबो बिथोन होनायजों लोगोसे KAACआ रंहां Pनि गोसोखांथियाव गंसे गुदि, गेजेर आरो गोजौ फरायसालिनि बिल्डिं लुफुंनाय जागोन होननानै मिथिहोदों। KAACनि गाहाय तुलिराम रंहां बिथाङा मख'नो गोनांदि रंहां Pआ नगाव जिल्लानि रहायाव गंसे नखराव खामानि मावग्रा महरै थादोंमोन आरो थांनाय 22 एप्रिलाव बिथांनि देहाखौ अरजों खामथारजानाय हालोदाव बोखांनो हादोंमोन। बे जाथायखौ लानानै रंहां Pनि न'नि बिगोमाया बुंथिदोंमोन दि रंहां Pआ गाव हारसिं गावखौ बुथारनानै लादों होननानै। नाथाय पस्टमर्टेम खालामनायनि उनाव मिथिनो मोन्दों दि गथ'साजों जिनाहारि खालामदोंमोन आरो बेनि उनावसो केरासिन लुनानै सावथारदोंमोन। बे जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगोनो न'नि बिगोमा प्रकाश बरठाकुर आरो बिनि फिसाज्ला नयन ज्योतिखौ पुलिसआ गावसोरनि आखायाव लादोंमोन। आसामाव मैया बांग्रिं मावखांनायनि उनावनो गिख्रंथाव बारहुंखा, अखा खोरोमनाय, अखा मोफ्लामनाय बायदि बायदि जाथायफोरा जादों। बेफोर जाथाया बांसिनै गुवाहाटी, लखिमपुर, बिलासिपारा, बिजनी, क'क्राझार आरो गसाइगावआव जादों। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव बारहुंखा बारनायजों सर्ट सार्किट जानानै अर खामनायाव सुबुंनि नखरा सेवहांगार जादों। बेनि अनगायैबो बारहुंखा बारनायजों गोबांनि न' बांफोरनि थिंफोरखौबो बेरखारलांदों होननानै खौरां मोननाय जादों। बारहुंखानि अनगायैबो गवालपारानि धुपधारानि राभापारायाव बांग्रिं मावबाय थानाय समावनो सारअन्थाइ गावनायजों फांसे नारेंखल बिफाङा अर खामदों। लोगोसे ओनसोलनि गोबां इलेक्ट्रनिक डिभाइसफोराबो गाज्रि जादों। मख'नो गोनांदि बोथोर बिगियाननि बायदिब्ला फैगौ 5 सानसिमाव आसामजों लोगोसे गासै नर्थ इस्टआवनो अखा, बारहुंखा बारनायनि आसा दङ। सोरखारि पावार एबा गोहो दं होननानै गोहोखौ गोरोन्थियै बाहायनायनि थाखाय टेलिभिजननि गेजेरजों रायजो राजानिसिम निमाहा बिनो गोनां जाबाय सोनाब त्रिपुरानि DM शैलेश कुमार यादवआ। मख'नो गोनांदि थांनाय साननैसो सिगां मोनानि समाव DM शैलेश कुमार यादवआ पुलिस हान्जाखौ लाफानानै COVID-19नि आयेन सिफायनायनि दायाव 2 जुलिनि थाखाय सोलिबाय थानाय हाबाफारिखौ रेड खालामहैदोंमोन आरो बे जाथाया ससियेल मिडियायाव भाइरेल जादोंमोन। ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय नुथायनि बायदिब्ला जुलिनि सानाव DMआ हौवा गोदान, पुजारी आरो जुलियाव बाहागो लाफैनाय आलासिफोरनि सायाव गाज्रि आखु दिन्थिनायजों लोगोसे बिथांमोनखौ बुदों, बोज्रेद खालामदों आरो हिन्जाव गोदानजों लोगोसे माखासे आइजोफोरजोंबो आब्रुथि गैयै राव बाहायदों। लोगोसे गावजों थांफानाय पुलिसखौबो गावजों कअपारेट खालामाखै होननानै बेनि सायावबो गाज्रि आखु दिन्थिनायजों लोगोसे बायदि धमकी होनायखौबो नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि जुलिनि प्रग्राम खुंनो थाखाय DM बिथांनिफ्रायबो गनायथिबो लाखानाय जादोंमोन। नाथाय DM बिथाङा बेफोर फोरमान बिलाइखौबो बिसिनानै गारस्रावनानै होदों। बे भिडिअ'आ ससियेल मिडियायाव जोबोद गोख्रै गोसारनायनि उनावनो सरासनस्रा सुबुंफोरा DMनि सायाव रागा जोंनायजों लोगोसे त्रिपुरानि गोबां राजखान्थि दैदेनगिरिफोर आरो 5 MLAआ त्रिपुरानि चिफ सेक्रेटारि मनोज कुमारनिसिम DMनि हेंथायै गोख्रों राहा लानो थाखाय खावलायहरदों। बेनि उनावनो DM बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव निमाहा बिनो गोनां जादों आरो COVID-19नि थासारिखौ नायनानैनो बेबायदि खालामनो गोनां जादों होननानैबो फोरमायथिदों। नाथाय निमाहा बिनायजोंल' जानाय नङा होननानै बुंथिदों रायजो राजाफ्रा। लोगोसे DMखौ सासपेन्ड खालामनांगौ होननानैबो ससियेल मिडियानि गेजेरजों बायदि दाबि खालामनायखौ नुनो मोन्दों। रायजो राजाफोरनि दाबि खालामनायखौ नोजोर होनानै बे गासै जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय त्रिपुरानि चिफ सेक्रेटारिया मोनसे कमिटि दाबाय होननानैबो मिथिहोदों। थांनाय 24 एप्रिलाव सनितपुर जिल्लानि राङापारा पुलिस थानानि सिङाव थानाय 1 नं गेरगुवाजुलि गामिनि लकेश्वरी दैमारिखौ दायनानि सन्देह खालामनानै हरनि 11 रिंगासोआव लकेश्वरीनि न'आव थांनानै माखासे दुथांफोरा बुनानै बुथारहैदोंमोन। दा बे जाथायनि दायनिगिरि 5खौ हमनो हाबाय। मुंफोरा फारियै लबेन्द्र मुसाहारि,
38 बोसोर बैसोनि सामेश्वर बसुमतारी 46 बोसोर बैसोनि लिटन बसुमतारी 36 बोसोर बैसोनि खोरोमदाव बसुमतारी 20 बोसोर बैसोनि आरो बिष्णु बसुमतारी 21 बोसोर बैसोनि मख'नो गोनांदि दुथांफोरा लकेश्वरी दैमारिखौ बुथारनायजों लोगोसे 12 बोसोर बैसोनि लकेश्वरीनि फिसौज्ला महितखौबो बुथारनायनि हुमखि होदोंमोन नाथाय महितआ दुथांनि आखाइनिफ्राय खारग'लांनो हादोंमोन महितनाव पुलिसफोरा सोंनाय फिननाय लानानैनो गामिनिनो मानसि बुथारग्रा दुथांफोरखौ दाहमनो हादों कर'ना भाइरासनि गोसारनायखौ नोजोर होनानै भारतनि बिसायख'थि आय'गआ भट साननाय सान 2 मेनि थाखाय माखासे गोदान आयेन फोसावबावदों गोदान आयेननि बायदिब्ला 2 मेआव बिसायख'थिनि भट साननाय समाव राजखान्थि हान्जानि बिजाथिफोर आरो एजेन्टफोरा COVID-19 नि आर्टिफिसियेल नेगेटिभ रिपर्ट नङाब्ला COVID-19 नि कमप्लिट भेक्सिन लानायनि गासै रिपर्टखौ दिन्थिनो नांगोन अब्लासो काउन्टिं मिरुआव हाबनो मोनगोन बेनि अनगायैबो सानै काउन्टिं एजेन्टनि गेजेराव जाय जिरायगोन बिथाङा PPE किट गाननानैसो जिरायनो मोनगोन बेनि सिगांबो भारतनि बिसायख'थि आय'गआ COVID-19 नि थासारिखौ नोजोर होनानै माखासे आयेन दिहुननानै होदोंमोन बेफोरनि मादाव जाहैबाय काउन्टिं मिरुनि बाहेरायाव सुबुं थुबुर जानो मोननाय नङा आरो भट साननायनि सान आरो उननि समाव देरहानायनि रेलि खालामनो मोननाय नङा लोगोसे रिटार्निं अफिसारनिफ्राय देरहानायनि सार्टिफिकेट लायनाय समाव बिजाथिजों लोगोसे सानैनि बांसिन सुबुं लोगोआव लांफानो मोननाय नङा दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों